लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। दसे सम फैलायबाय सानजौफुनि नोंथांमोनजों। नेटनि गोबां स्ल'लै दिनै नेटआ मा जादोंबा। सोर सोर दङ लोगोफोर अननानै कमेन्ट खालामदो। टिकट बन गया हमारा। वेटिंग वेटिंग थोड़ा बहुत मिला है तो बैठने के लिए। 30 लोग देख रहे थे फिर। हाँ फॉलो करो, लाइक करो और कमेंट करो। कमेंट करते नहीं है। कमेंट नहीं करता हूँ भी जाके। कमेंट करो भाई लोग, तभी तो बात करेंगे मैं आप लोग के साथ। मैं सफाई करने जा रहा था, वो सो गया घर। पता नहीं इधर गर्मी लग रही है कुछ ना कहीं। ये रहेंगे फैन चालू करो जाओ ना, जाके एक बार पूछ ले। हाँ चालू है। हाँ सर से तो लगा फिर उन्होंने कमेंट करा।
हेल' लोगोफोर बहा थांजोबखो कमेन्ट खालाम सोर सोर दङ नोंथांमोन कमेन्ट खालामबासो आं नोंथांमोनजों रायज्लायनो हागोन आरो ना नोंथांमोना कमेन्टखौनो खालामा माथो हेलौ लोगोफोर बहा खारजोबखो नोंथांमोना कमेन्ट खालाम दे लाइक हो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना हो हेलौ लोगोफोर बहा खारजोबखो कमेन्टबो खालामा माथो रावबो कमेन्ट खालामदो सोर सोर दङ
Symphony denkers into Nagi.
खाना खाने का इधर ही सो रहे, रूम पे जाके सोना चाहिए। वहाँ हवा चल रही ना, अच्छा लग रहा है। अच्छा हो रहा है, ऐसी लग रही है। हेल' लोगोफोर, बहा थांजोबखो नोंसोरो? दाबो गैला माथो रावबो सासेबो। कमेन्ट खालाम, भिडिअखौ लाइक खालाम आरो हायोब्ला शेयार खालामनानै हो। लोगोसे
हेलौ लोगोफोर बहा थांजोबखो कमेन्ट खालाम। आं एसे बेस्थ' दंमोन आरोना दानि ओंखायनो नोंथांमोनजों बारा रायज्लायनो हायाखै। स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो। हेलौ बहा थांखो लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम सोर सोर दङ आंनि लाइफआवहाय।
हेलौ लोगोफोर कमेन्ट खालामाखै मानो रावबोआनो नोंथांमोना? सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय? Mahai sona angko nang ding ding dang bangse. Boy, I'm bless you all.